हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गिबि आपडेटआवनो दङ। नोंथांमोना नायनो होननानै नेनानै थानाय आरो कमेन्ट खालामबाय थानाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ फाइनालि दिनै रिंसार ब्रह्म चेनेलाव एसे सिगाङावसो हगारनानै होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा नायनो थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म चेनेलाव थांनानै बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ बयबो आरो नायनानै बयबो लाइक कमेन्ट शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना जाय बे पार्ट 6 खौ नायखांबाय पार्ट 7 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायदो। ओरैनोथ' बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि माखासे पार्टफोरखौ 1 उइकनि गेजेरावनो रिंसार ब्रह्म चेनेलनिफ्राय हगारनानै होगासिनो। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा बे पार्ट 7 खौबो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय एसे नेनानै थाथ'लायदो। आरो नोंथांमोना बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शनखौ खालामदोंमोन बिथां प्रबिन मैथा बर'आ, जाय बर'निनो सासे फेस्ला फावखुंगुर लोगोसे स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टरबो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ नोजोर क्रिएशन बेनारनिफ्रायबो मोनसे गोजोन सुदेम मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअआव नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लैथोमा बसुमतारी लोगोसे रनजिता बिथांमोनखौ। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लैथोमा बसुमतारी बिथाङानो आरो बिथाङानो कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौबो खालामदों दे लोगोफोर। आरो बिथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौबो नोजोर क्रिएशन चेनेलाव हगारनानै होखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा बे टिजार भिडिअखौ नायनो गोसो गुदुं बिथांमोना नोजोर क्रिएशन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो, जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।